आं बे खेथिखौ बहुत आगोलनिफ्रायनो खालामदों खालामनाया किन्तु मोजाङैनो जादों एबार बोसोराव खेथिया ओरैनो बेसेबांसो बिगा खालामनाय जादों खेथिखौ ओरैनोथ' दा 12 बिगा दङ बेवहाय सोरबाफोर हाजिरा लानानै ओरैनो बेवहाय खामानि मावहोदोंना नोंथांमोना न'नि गोजायै मावो न'निबो मावदों आरो हाजिरा नङाबा हाया बिलाइ खानांगौ बेवहाय बोख्लायनांगौ बेवहाय ओरैनो मा आबाद खालामनाय जादों बेयाव ओरैनो जिंखा दङ बहल दङ थासुमलि दङ बेयाव आरो बे आबादखौ मावनाय समाव बेसेबां खरसा जादों बे आबादखौ मावनायावथ' थांदों 5 लाखनि खाथियानो थांदों आरो दिनैसिम बेसेबांसो आदाया प्रफिट मोनखो दा रिकभार जाबायखौनो हमनानै लादो आरो बे मेन मा जायगा बेथ' सिमलागुरि आरोना ओमफ्रायो नोंथांखौ बेवहाय जों खोनानो मोनबावदों गोबां नोंथाङा खुमब्रा बायदिसिना गायो होननानै खोनानो मोनदों नोंथाङा दा बेयाव प्रफिटआ जेनेबा बेसेबांसो थाखो बायदि बेखौ आन्दासाव बुंनो हागोन नामा ओरैनोथ' एबार आन्दासाव 4-5 लाखा थागोन ओमफ्राय सरखारनिफ्राय माबाफोर सुबिदा मोनदों नामा बे मावनाय समाव जेबो मोनाखै ओरैनो बिदि आबाद मावनाय समाव दै बिभागनिफ्राय माबा मोनसे बेवहाय अनसुंथाइ मोनो गैया जेबो गैथारा सेस निजेनि निर्भर गोजा बेखौ दा सरखारखौ मा बुंनो सानगोन मा खावलायनो सानगोन खेथियग हिसाबै जोंथ' मोनजानोखौ लुगैयो सुबिदा मोनबाथ' आरो जों बिनिख्रुइ साबसिन मावनो हागोन आरो नोंथाङा सिगांफ्राव माबाफोर बेफोरनि खेथिनि बागै लनफोर माबाफोर लानाय जादोंमोन नामा गैया लानाय गैया लानाय जायाखै सुबिदा गैया खोनानो मोनदों खेथियगनिबो मोनो होननाय खोनादों खेथियगनिखौथ' जों मोनाखै माथो मासाव 2000 हाबो होननायसो खोनादों जोङो किन्तु मोननाया दासिम गैया मोनाखै दै बिभागनिफ्राय सोरबा फैदोंमोन नामा बेवहाय गैया रावबो गैया बेवहाय निजे माबाजोंसो मावो गावबा गावनि फैसाजों मावनाय जायो गावबा गावनि फैसाजों सरखारनिफ्रायथ' दासिम जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै जों माने मावोबाबो जों गावनि खरसा गारनानैनो मावो ओमफ्राय जि मोनो बेनो आरो जोंना गावनि खरसा दाननानै जि थाइसे थाइनै मोनो बेनो जोंनि जायो आरो खरसायाबोथ' बुहुद थाङो मावजेननायनिफ्राय ट्रेक्टर हालेवनाय ओमफ्राय बिदिनो हाजिरा होनानै गायनाय बैसां बानायनाय बिदिनो औवा बायनाय आरो दिरुं बायनाय गासैबो हाजिरा होनांगौ जायो आरो बे आबादखौ मावनाय समाव माबायदि मुलाम्फा जादों आबादखौ मावनायावथ' मुलाम्फाया गैया नङा दङ जेनेबा बिदिनो खरसा दाननानै माबा मोननायानो जाहैयो आरो बिदिनो 1 लाखसोआ थाङो आरो बिगायाव मोननाया ओमफ्राय बे आबाद मावनायाव सोरबाफोर हाजिरा ना न'आवनो मावजोबनाय जादों न'नि गोजाथ' मावजोबनो हाया हाजिरा होनांगौ जायो आरो बेफोरनो मा आबाद मावनाय जादों बे दा ओरैनो दा जिंखाया दङ जिंखायानो बांसिन जानानै दङ दा जिंखायानो 9-10 बिगासो जागोनदां ओमफ्राय बिनि उनाव आरो बिथिं मोनसे जायगायाव केरेला दङ खुमब्रा दङ न'आव एसे बारियाव ओमफ्राय बानलुबो गायदोंमोन बुरजा मानि 1.5 बिगासो जागौमोन बानलुआबो ओमफ्राय बानलु खेथिया जायासै आरो दा बे आबादखौ खै बोसोरनिफ्राय मावबोनाय जाखो आबाद मावनायाथ' दिनैसिम 10 बोसोरसोआनो जाबाय बेवहाय एग्रिकालसारनिफ्राय बा सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनदोंमोन नामा गैया बिदि मोनफेराखै जों दासिमबो बेयाव दै बिभागनिफ्रायबो मोननाय जायो बेखौ मोननाय जायाखै नामा दै बिभागनिफ्रायबो मोननाय जायाखै नोंथांमोननि जायगाया मा एरिया गोलैनाय जायो ओरैनो दायो जोंनिया दा ओरैनो दैमालु ओमफ्राय जोंनिया नैबे बै दैमा सेसा दै खाथि गामिखौ मा गामि होननाय जायो सिमलागुरि नामखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आंनिया रेखा बसुमतारी ओमफ्राय मिस्टारनि नामा गौतम बसुमतारी ओमफ्राय गोबां मानसिफ्रा जोंना गोजान गोजानाव खामानि मावनो थाहैयो गावबा गावनि हा खेथि गारना थाङो बेनिफ्राय माने गोबां गोजान गोजान जायगायाव थांनानै बायदिसिना सोरबा हिन्जाव मानसि रेप जानाय आरो लोगोसे सोरबा मानसिया माने गाज्रि खामानियाव गोग्लैहैनानै बा सोरजोंबा बुथारजानाय जाहैयो दा जोंनि जायगायाव मावना जानो हानाय दङ बेनि थाखाय मा मेसेज हरनो सानो मेसेजआ माने जेनेबा बेफोरबायदि गोजानाव थांनायावथ' बिदिनो जायो जाथायफोरा गोबां मालाय जायगायाव थांनानै बिदिनो गाज्रि जाथाय जाहैयो बेफोराव थाङालासिनो गावनि जायगायावनो थानानै हाजिरा बा माबा मोनसे मावनानै जायोबा बेफोरबायदि जाथायनिफ्राय बारग'नो हायो आं बेखौ सानो आरो दा रायजोफोरखौ माबायदि सांग्रांथि हरगोन ओरैनो नों सासे बिमा माहारिनि सुबुं जानानै नों मा खावलायहरनो सानगोन जेनेबा जों माबायदि मावनानै आबादखौ जों मावना जानांगोन जेनेबा आं बिदि सानो आरो मालायनि जायगायाव गुबुन देशाव गुबुन हारिनि आन्दाराव खामानि मावहैयालासिनो गावनि जायगायावनो गावजों गाव अनलायनानै नोंजों आंजों हेफाजाब होलायनानै गावबा गावनि जायगायावनो खेथि बाथि मावनानै माबा मोनसे इन्डास्ट्रि बायदिसिना खुलिनानैबाबो माबा मोनसे एम्फौ दाउ अमा फिसिनानैबाबो गावनि जायगायाव थानानै
उन्नति खालामनो हायो मानसिया हिनजाव माहारिबाबो आरोना बेनिखायनो माने गुबुन जायगायाव थाङालासिनो गावनि जायगायावनो थानानैबो गोबां मानसिया जिउ खांनो हायो आरो गावनि जोङो बे हाया जोंनि नङा अरुणाचलनिसो नालाय जोङो बिगा प्रति 3000 हरनांगौ बिगा प्रति 3000 आरो दा 12 बिगाबा गोबां थाखा जाहैयो गोबां थाखा जाहैयो आरो बिदि आरो